Hello लोगोफोर, welcome to my YouTube channel Rajib and Views. आं दिनै मोनसे जोबोद इन्टारेस्टिं आरो जोबोद गोनांथार मोनसे भिडिअखौ लानानै फैदों नोंथांमोनजों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय आरो जायफ्रानोखि चेनेलाव गोदान प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। दा फैदो बिदिब्ला नैबे भिडिअआ जाय भिडिअखौ आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो बा नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों बे भिडिअखौ आंनि गोसोजों बुंनाय नङा। मैया दाख्लै बावैसो ससियेल मिडियायाव जोबोद भाइरेल जानाय मोनसे जोबोद गोनांथार इम्पर्टेन्ट बाथ्रा बे बाथ्राखौ लानानैसो आं नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों। दा आर्ट अफ सान होननाय मोनसे टुइटार एकाउन्टाव मोननाय बे आर्टिकेलखौ फरायना होदों। There are no parents who want to have an unemployed son, no woman who wants to marry an unemployed man, no son who wants an unemployed father, and no sister who wants an unemployed brother. Men are success object because nobody cares about a man who doesn't earn. बाथ्राखौथ' जों बयबो मिथिबाय जानांगौ। दिनैनि अक्ट'आव जायफ्रानोखि खामायनो रोङा, जायफ्रानोखि खामायालासिनो उदां उदां जाबाय थायो, बेफोरबायदि मानसिखौ दिनैनि अक्ट'आव समाजाव रावबो भेलु होआ। दा बे बाथ्राखौनो बिथाङा बुंनो थांनो नागिरदों। आनखि सासे फिसालाया जुदि जेबो खामानि मावालासिनो उदाङै जाबाय थायोब्ला, इनकाम गैयाब्ला, बेफोरबायदि फिसालाखौ बिमा बिफायाबो गनायना लानो थाखाय गोब्राब मोनो। आरो सासे हौवाया जुदि जेबो खामानियाव उदायाबा, जेबो इनकाम गैयाबा, बिनाव इनकाम खालामनो हानायनि सोर्स गैयाबा, बेफोरबायदि हौवाखौबो सासे हिनजावा हाबा खालामनो थाखाय गोब्राब। आरो बेनि अनगायैबो मा सासे बिफाया जुदि जेबो इनकाम गैयालासिनो उदां उदां थाबायबाय थायोब्ला, उदां उदां जागारबाय थायोब्ला, बे बिफाखौबो गावनि फिसाला फिसाजोफोरानो गनायना लानो थाखाय गोब्राब मोनो। आरो बिनानावफोराबो सासे बिदाया जुदि जेबो खामानि मावालासिनो बेरायबाय थायोब्ला, बे बिदाखौबो बिनानावफोरा बिदा होननानै गनायना लानो गोब्राब मोनो। मानो होनोब्ला दिनैनि अक्ट'आव नोङो जुदि सानफ्रोमबो जुदि खामायनायनि लामायाव गैयाब्ला, नोङो जायखिजाया मावनानै रां खामायनो रोङाब्ला, बे मानसिया जेबो भेलु गैया। ओंखायनो जोङो सानफ्रोमबो साननांगौ जे जायखिजाया राहायै माबा मोनसे नङा माबा मोनसे खामायनायनि धान्दायाव जोङो हाबनो थाखाय नाजानांगौ अरायबो। मानो होनोब्ला दिनैनि अक्ट'आव जायखिजाया जिनिसफ्रानो एक्सपेन्सिभ। नोङो फैसा गैयाबा जेबो खामानि मावनो हाया। दिनैनि तारिखआव लामा ससेबो हान्थिनो हाया जेब्ला नोंनि आखायाव फैसा गैया। जों बयबो मिथिगौ जे जोङो बुङोल' जे गियान थाब्लानो बयबो जायो। थाखा फैसाया गिदिर बाथ्रा नङा। लेखा रोंबानो जायो, गियान थाब्लानो जायो। बाथ्राया बुंनायावल'सो बियो थार, नाथाय रियेलिटियाव बियो सैथो नङा। मानो होनोब्ला दिनैनि अक्ट'आव जायहा रां गैया, जायहा थाखा फैसा, बेबायदि मानसिखौ रावबो दिनै मान सनमान होआ। फैसा थाब्लाल'सो नोंखौ मानबो होगोन, सनमानबो होगोन, गासैबो नोंनि जायगाखौ बासिनानै होगोन। फैसा गैयाब्ला जेबो गैया। दा ओंखायनो जोंनि हौवासा मानसिफ्रा जुदि रां खामायालासिनो, जायखिजाया खामानि मावालासिनो ओरैनो थालाबायोब्ला, बे मानसिखौ जोङो मान सनमान होआ आरो गनाया। दा बाथ्राया जाहैबाय मा, जोंनि बर' समाजावल' नङा, जोंनि बे आसाम बा जोंनि बे इण्डियाआवनो माखासे मानसिफ्रा जोंनिया इडुकेटेड, जों फरायनायखौल' जोङो गोसो होबाय थायो। थिग मोजांनि बाथ्रा, फरायनायाव जों गोसो होयो। दा बेफोरबायदिनो जोङो माखासे जोंनि गेजेराव इडुकेटेड मानसिफोरा ओंखारबाय। जायफोर इडुकेटेड ओंखारनायनि जाहोनाव माखासे इडुकेटेड मानसिफोरा फिसा फिला खामानिफोरखौ मावनो थाखाय एसे लाजिनाय आसुसु मोननाय गोसोआव जोंनि गेजेराव जायो। दा जायफोरानोखि लेखा रोङा, जायफोरानोखि लेखा फरायाखै, बिथांमोनाथ' जायखिजाया हाजिरा मुजिरा फिसा फिला खामानि मावनानैनो गावसोरनि नांनायखौ बिथांमोना खामायना लायो। गावसोरो लिमिटेड खामायनायजोंनो बिथांमोना गावनि लाइफखौ दैदेनलांनो थाखाय नाजायो। नाथाय जोङो गोरोंफोरा, साननायफ्रा बुरजाखाय फिसा फिला एसे एनै रांजों सोलिनो थाखाय गोब्राब जायो। आरो बेफोरबायदि जाहोननि थाखायनो जोंनि इडुकेटेड मानसिफोरा लाजिनानै फिसा फिला खामानिखौ मावनानै थानो थाखाय बायो, लाजियो। जायनि जाहोनाव जोङो बेकार होननानै लायो। दा बेकार होननानै थास्लायस्लाय, बेफोरबायदि जेबो मावालासिनो थास्लायस्लाय, जायखिजाया फिसा नङा माबा मोनसे गावनि अन्तत' गावनि जानायनि, अन्तत' गावनि गाननाय जोमनायनि थाखाय थाखा खामायनानै, जाहाथे नोंथांमोना बिमा बिफायाव बियालासेनो जुदि
गावनि नांगौखौ गावनो सुफुंनायनिल' जुदि राहा लामा लायोबा दिनैनि अक्ट'आव हयथ' गाबोन बे राहा लामायानो गाबोन नोंखौ माबा मोनसे गोजौ थाखोसिम मोनसे गोजौ बिजनेस खालामनो हानाय मोनसे थाखोसिम नोंथांखौ लाना थांनो हागौ। नाथाय जोङो मा खालामो फिल्डआव हाबालासिनो आंहा खामानि गैया बेखौ खामानि मोनसे होब्लाबो बे उमुक बेनि गाज्रि गुनफोरखौ नायनानै जोङो बे खामानिखौ आं मावनो हानाय नङा। माबा मोनसे बिजनेस खालामबाबो कास्टमार फैनाय नङा, फैसा गैया, आंनि आइ आफाया फैसा थानायमोनब्ला आङो बिजनेस खालामनो हागौमोन, दा आङो फैसा गैया बिजनेस खालामनो हाया, बेंकनिफ्रायबो लन मोना, बेफोरबायदि जोंनियाव माखासे अजद माखासे जोंनियाव साननायफोर फैयो। नाथाय माखासे ओरैबायदि मानसि दङ फिसानिफ्राय स्टार्ट खालामनानै मोनसे गिदिर बिजनेस खालामनो हानाय, जाफुंसारनो हानाय बे मानसिफोर जोंनियाव माखासे नुनो मोनो। जोङो एग्जाम्पल बायदियै जोङो ससियेल मिडियायाव दायो भाइरेल जाबाय थानाय मोनसे सासे मानसि दङ, क्ररपति MBA chaiwala होननाय मोनसे सासे मानसि दङ। बिथाङा MBA फरायदोंमोन। बिथांनि बुंनाय बायदिब्ला MBA खौ बिथाङा कमप्लिट खालामाखै। बिथाङा MBA नि गासैबो लेखाफोरखौ फरायनानै बिथाङा MBA नि बाथ्राफोरखौ सोलोंजोबनानै बिथाङा फिसा मोनसे फुटपाथआव साहा गला होनानै दिनै क्ररपति जाबाय आरो सारा इण्डियायावनो माखासे बिथांनि MBA chaiwala होननाय मोनसे आउटलेटफोरखौ बिथाङा फोसावजोबनानै होबाय सारा इण्डियायावनो। जुदि सासे MBA फरायलायनाय मानसियानो जुदि फुटपाथआव जुदि साहा गला होनानै गावनि लाइफखौ जुदि क्ररपतिसिम जुदि लांनो हायोब्ला नोंथांमोनालाय मानो हाया, जोंलाय मानो हाया जानो? दा जोंबो क्ररपति नङा, माबा मोनसे सोलिनायनि, न'खरखौ सोलिनायनि बा गावनि दैलि जिउखौ सोलिलांनायनि थाखायथ' जों खामायना लानो हागोन। दा ओंखायनो जिहेतु जों बयबो मिथिगौ थाखा फैसा, रां रुफा, साख्रि बाख्रि गैयाबा जोङो रावबो भेलु होआ। ओंखायनो साख्रिखौथ' सरकारि साख्रिखौथ' दिनैनि अक्ट'आव साबेसेनो होनो, जिहेतु माखासे मानसिया मोनफ्रोमबो बोसोरावनो मोजांनिख्रुइ आरो मोजांसिन फरायनाय, मोजांनिख्रुइ मोजांसिन नाम्बार लानानै पास खालामनाय जोंनियाव स्टुडेन्ट ओंखारो। ओंखायनो सरकारालाय साबेसेनो साख्रि होनो हानो, जोंनि सरकारि पस्टफोरालाय बेसेबांथो बारायबाय थानो हानो? जेरैबायदि मानसिनि अनजिमाया बारायदों बेफोरबायदि अनजिमानि जोंथ' सरकारि साख्रिनि अनजिमाया बारायनाय नङा। दा ओंखायनो जोङो साफ्रोमबो सरकारि साख्रिखौनो मोनगोन होननानै जों आसा खालामना लाबाथ' जों जानाय नङा। ओंखायनो सरकारि साख्रि मोनाबाबो माबा मोनसे राहा खालामनानै गावनि आथिङाव गाव गसंनानै जोङो थांना थानायनि बा इनकाम खालामनायनि लामाखौ जुदि गावनो जुदि बानायनानै लायाबा नोंथांखौ रावबो नायफैनाय नङा बा नोंथांखौ रावबो भेलु होनाय नङा। ओंखायनो जोङो बयबो गावनि आथिङाव गाव गसंनानै खामायनायनि लामायाव जोङो आगान सुराब्ला नोंथांखौ रावबो दिनैनि तारिखाव भेलु होनाय नङा। नोंथाङा भेलुलेस लाइफ खुंलांनो गोनां जानो हागौ। जाहाथे नोंथाङा बेबायदि जाया। ओंखायनो दानो एसे नाजानानै बा एसे गोसोखौ थिर खालामनानै माबा मोनसे नङा माबा मोनसे इनकामनि लामायाव जुदि नोंथाङा आखाइ होयोब्ला नोंथांनि न'खर, नोंथांनि बिसि फिसाय, गथ' गथाय बयनि थाखायबो मोजां जागोन। आं बेखौ सानदों, आसा खालामदों गसायाबो नोंथांखौ बोर हरगोन।